दामगासिनो गोगोम खाबाय नोंनिखौ रायजोफ्राबो बिराद रंजाखाबाय माखौ दामनांगौ खामनि खामफ्रिखौ गोसोआव दं ना गैया दे ख्रिस्टिनि ना खेराइनि औ दे ख्रिस्टिनिखौ दामदो खेराइनि दे दा गमदां ट्राफोद दाब दौमोन खनसे दामनो दे गय जास्रोलायना फैदोंमोन खोमा Surabaya bilang kisah, akhir kota udah deh, simpel sama ada. Deh, sampai deh. Batoros itu sih. Mesasre. बैसागु deh मा हाबावो दे नोंनि गोसो बायदि दै जब' जब' होनसै ना दै जब' जब' दे दे गोजोन्थों बेनि अनगायै मा दामनो हायो खेराइनि दे
मोसाग्लांनायखौलाय माबाखौ दामनि खैजेमा फनायनि दे बागुरुमखौ बारनानै खैजिमा खनायावसो सौहैखाबाय नोङो दे जागोन दे बैसागो बेनि अनगायैबो दे माबायदि दामो बिनि मोनसे दामनानै बैसागो जावजा मोसानायफ्राव दामोना जों
गोजोन्थों